Bodoland today live news बे समाव मोनसे big breaking news होनो थाखाय आखायाव लादों। बे समाव मोनसे big breaking news। आसामाव 48 घन्टानि गेजेराव 60 Covid-19 पजिटिव केसेस मोननाय जादों। आसामाव दासिम कर'नाजों गाग्लोबजानाय गासै सुबुं अनजिमाया 58 सिम थांबाय। सिलचराव 4 पजिटिव केस मोननायनि उनाव गुवाहाटीआवबो 4 पजिटिव केस मोनबावनाय जादों। बेनि अनगायैबो मैया बेलासियाव काछाराव 2 Covid-19 पजिटिव मोननाय जाबावदों। आसामाव 48 घन्टायाव 60 Covid-19 पजिटिव मोनबावनाय जादों। गुबुन हादरनिफ्राय खामानि मावग्रा सुबुंफोरखौ लाबोनायनि उनाव आसामाव थासारिया गिथावसिन जादों। गुबुन हादरसाफोराव खामानि मावनो थाहैग्रा सुबुंफोरखौ लाबोनायनि उनाव आसामाव थासारिया गिथावसिन जानो हमदों।